सोलोंबावखा सना रोंखा राखा जेरावबो नोङो जाना थाखा मावनाय दांनाय आखल आखु सोलोंबावखा सना रोंखा राखा जेरावबो नोङो जाना थाखा आइ आफाया नोंखौ अब्ला अनद्रायलायथारगोन। नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान बर'नि गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों सना नोंनो आंनि। बेयो मोनसे गोदान रमान्टिक मिउजिक भिडिअ। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनो हागोन। बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों शक्ति कुमार ब्रह्म आरो सनिता बर'। नोंथांमोना फटक आरो थाम्बनेलावनो नुखादों जानो हागौ। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों हायना, बिमल, हेनरी, रुप्ति। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि भकालानो जादों अमिताभ ब्रह्म आरो मिउजिकआनो जादों फुलुं ब्रह्म। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अमिताभ ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै फुल नायाखै अब्ला नायनानै लादो। बे भिडिअनि डान्सारफोरानो जादों दलनि, जास्मिन, प्रनिता, रंजाली, लटिका, बिउटि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि ब्रह्म अमिताभ अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना दासो इउटुबाव गोदान लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालाम, अब्लासो नोंथांमोननियाव थाबैनो नुजाहैगोन।